सिगानांगन दुनिया। मैंने दुनिया पत्ता डाला है। अभी हमारा पनीर मसाला रेडी हो चुका है। अभी देगा कस्टमर को। बस दसे नोंथां नायलांबाय थादो बोरै बानायो पनीर मसाला बरिया रेस्टुरेंट महर नाइस। अभी इसमें थोड़ा सा बटर डालेगा। नायदो बरिया नाय लोगो पनीर बटर मसाला। ओ माय गॉड, देखो कैसा हो गया। कलर भी बहुत अच्छा हो गया। अब इसमें थोड़ा सा और डालेगा धनिया पत्ता। ठीक है, बात बहुत आसान है यार, इतना ही बस। चलो और इधर लेके आओ। पनीर बटर मसाला नहीं डेले के बाद पनीर बटर मसाला पूरी बनाइए। आप पूरिया हो गया यार। हेलो लोगोफोर, नै पनीर मसाला बनायदों दै लोगोफोर। पनीर मसाला बोरै बानायो नै। Oh my god, थोड़ा सा इसमें मिल्क डालना है, बस इतना है। और थोड़ा सा रेड कलर भी दिया जाएगा इसमें, बस हो गया। पनीर मसाला लोगोफोर, आं पनीर मसाला बानायदों। नोंथांमोना नायबाय था आरो भिडिअखौ अननानै मोजां मोनोबा लाइक खालाम एबा शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं नोंथांमोननो गोदान गोदान आइटेम बानायनानै देखायनो हायो। अननानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे जोंनि क'क्राझार जाखाव रेस्टुरेन्टआव जाफैनो हायो एबा आंजों लोगो हमलायनो हायो, रायज्लायलायनो हायो। जाफै, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा आदै मादैयानो जा बयबो अननानै भिडिअखौ शेयार खालाम एबा साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर। बटर मसाला का 2 रोटी जाएगा। ठीक है, इसके बाद 2 ही रोटी जाएगा। पता नहीं फिर मंगाएगा ना क्या। अभी पहले 2 मंगा है और रोटी है। हमारा पास तंदूरी रोटी भी है जापान में। गेजेराव रायजो जानायलाय जिबाय दै गोलैबाय माला बारायथार सारा मा बानायदों सौल उलुंलाय सारायसो बायसमोन डाइरेक्टआ माबायदि बानायो नों भिडिअ सेयार खालामफिनदोब्रा लोगोफोरनो। अननानै भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर दै। बयबो नायलायनानै बयबो भिडिअखौ शेयार खालामलाय। दाले सिख्लाफोरनिखौल' खालामो, सेंग्राफोरनिखौ खालामो। बे कारेक्टखा। दाले सिख्लाफोरनिखौल' खालामो, सिख्लाफोरनिखौबा फटकफोरखौबो 1K जालायो। सेंग्राफोरनिखौ ओमफ्राय गैया नायबावनाय नङा खाथि थाबाबो।
मा बानायगोन नों आं दा माने खारि बानायनो नागिरदों टमेट' खारि माने खारि नानि बानायनो नागिरदों जानायनि थाखाय नायलांबाय था दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर माने रायजोफोर आरोना माने बोरै बोरै बानायो मा रेस्टुरेन्ट बियो हा क'क्राझार नाव क'क्राझाराव माने जाखाव रेस्टुरेन्ट माने निउ खुलिदों आरोना माने जों बेयाव थायो बानायनायफोरखौ जोङो आसथियैनो देखायलांगासिनो दङ गासिबो बयनिबो माने जोङो दा टाइम बोथोर आरोना माने फुंनिफ्राय सिखारबा डाइरेक्ट खामानिनिफ्राय माने रेस्टखौ मोनो आरोना माने डाइरेक्टलि 1टा 2टा जायो ओंखाम जानाय एखमबा 4टा गाहाम जायो आरोना अन्नानै भिडिअखौल' शेयार भिडिअआव जोङो मस्ला मस्लि होनायफोरखौ जों देखायनो हाया आरोना देखायलांगोन र' जों नाजागासिनो दङ माने जों खामानि मावग्रा मानसिफोरखौ आरो नागिरदों आरोना मोनाखै मोनगोन आरोना माने साननै सानथामसोनि उनाव 6 जन 7 जनसो दङ नागिरदों दा जोङो दङ साब्रै साबाल' दङ नालाय हास्लाबनो नागिरा आरोना ओंखायनो दा मस्ला मस्लि होनायफोरखौ जों दा बारा देखायनो हायाखै देखायलांगोन र' माने फार्स्टनिफ्रायनो जों संख्रि बानलु होनायनिफ्राय जों माने देखायजोबगोन आरोना स्टार्ट खालामजोबगोन ओमफ्राय जोंलाय बेफोरखौ मिथिखायो साननो आरोना जों रोङैफोरनोसो फोरोंगोन आरोना माने गोरोंफोरा जाहाथे दस्रायाव मावनानै जाहैनो हायो जाहाथे बयबो माने बुजियो माने बयबो नायनानै बोरैबा न'फ्राव बानायनोबो जानो हागोन आरोना माने सोरबाथ' बानायनोबो जानो रोङा माने बायनानै जायो ओमफ्राय बेनिखायनो नोंसोरबो नायनानै सोलोंदो बोरै बोरै बानायो नाथाय न'आव बानायनानै जायोबा एसे लस जायो आरोना माबाफोरा माने माल माथाफोरा बायनायफ्रा एसे बुरजा खारो नालाय जोंना फाननायनि दखाननि नालाय ओंखायनो माने जेबो नङा आरोना ओमफ्राय माने न'खराव बानायनानै जायोबा एसे माबा जायो आरोना बेनिखायनो दा लोगोफोर नोंसोरबो भिडिअखौ नायबाय था आरोना लाइक शेयार खालामना हो बयबो नुहैथों आरो साबस्क्राइबखौ खालामनो बावनाङा बयबो बेखौ खालामखानांगोन आरोना सिख्लाफोरनिखौल' नायनो हाया ओमफ्राय आरो सिख्लाफोरनिखौल' बयनिखौबो नाय सेंग्रा जेनेरेल दा नोंथांमोन नोंसोरखौ जाहाथे इयुनाव जोंबो हायो मानोना जोंबो मोजाङै मोजां जोंबो दिन्थिलांबाय थानो हागोन माने जेरै जोंबो नाजागासिनो आरोना बयबो सापर्ट होलायबानो जाबाय आरोना सापर्ट आं बानायबाय थानि माने आंना बानायनाया एसे आद्रा दङ आरोना थेंक इउ अके